एन्जर नै लोगोफोर एन्जर बेदर संनानै जानोसै दिनैहाय लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोनहा दिनैनि आंनि एन्जर जानाय भिडिअखौ लोगोफोर इनिफ्राय साबस्क्राइब खालामनानै गालांदे सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबा भिडिअखौबो बयबो लाइक खालामदो नायलांबाय थादो बिदिब्ला दें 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 एन्जर सावनोसै अरखौनो जरायथ'वाखै आं Hai बेखौ ओंख्रि जागोन मा? लाइन फैनांगौ गाबोनफोर दिनै साबायना लानाया दे बुंदो ini गाफ्लांलायबाय बना जि रोजाखाहाय नै माबाया दा थिगसे मोजां सिल सैगोन आं इखो लानजाया आयु बिराद फाग्ला मबाइलाव देखायबायनानै माबा मासे दंबावो नै सावनो बेखौबो थुनानै सावफाखानांगौमोन आङो एसे उनाव सावनोसै बिराद रोजाथारहाय खोमोनानो नै सावबाय थानांगौ जायो नै दानिया आङो एन्जरखौहाय गोदाखांजोबनानै लाबाय आरोना गोदानायखौहाय आङो भिडिअ बानायबाय थालायलायदिया माइ हानोबो थांनो आथुर जादों नालाय लोगोफोर बिनिखायनो आङो नै गोदाखांनायखौ देखायबाय आरोना लोगोफोर नै बिखाया जा गिदिरखा नै लथब थबनो बेनिफ्राय दाना एवहरनोसै लोगोफोर नै साराया थावा दुंखाबायानो उखुन्दै खुलायलायनाय होना होनसै दाना रेजेकजोंहाय जि आराम गोबाव एवफ्रामबाय आङो नै जाबाय नै दाना दै होनो सम जाबाय मेजेम गोनांनो मेजेम ओंखारलायथारदों जि मोजां जायखौ नुनायलाय एन्जर बेदरा लावथब लावथब जि मोजां गोदाखादों आं दिनैहायनो एन्जर बेदरखौ दै होना होनसै एसेनो ओइ सना एन्जर बेदर संदों आङो र' नों फैबाय एन्जर बेदर एवदों दाहाय जागोन ना जा सानजों ना जाया आयु एन्जर बेदर जायानो जाया मामिया खोबहाबना दोननोसै ओइ र' नै बिलाइखौ होना होनसै आङो अन्थाइ बाजाब बिलाइ हा इयो था बेदर मोदोमफ्रु जा मोजां जाखासिगोन मोनबाय नै लोगोफोर दानिया आंना एन्जर बेदर संनाया नै जा गोथाव बरिया जाखाबायहाय लोगोफोरनि बिखायाबो नै लावथब थबनो एन्जरा गिदिरथारमोन नालाय जाबाय जि गोथाव मोदोमखादोंहाय अन्थाइ बाजाब होलायलायनाय मोदोमफ्रुनो जा गोथाव जाखाबाय बरियानो जिनो आराम जाथारबाय जानोसै नै लोगोफोर दानिया आङो एन्जर बेदरजों एन्जर बेदर आरो ओंख्रिया जाबाय नै लाफाजों
लाइजों मैद्रु संनाय लोगोफोर गोथाव जानोसै नै जि बरियानो गोजां बोथोर नालाय लाइ लाफा मैद्रु जि गोथाव जाखायोना लोगोफोर जानोसै दाना गोथाव गोथाव एन्जर बेदरखौ नैयाव लाखानोसैहाय दिस्टार्बसो जायो प्लेटाव लाबाय थाबाथाय बेनिफ्राय नैबेयावहाय ना गोरान बाथोनबो बरिया एन्जर बेदर ना गोरान बाथोन जि गोथाव जाखादों एन्जर बेदरा हारा जि हारा थाखायो जि बरिया जाखादों गोथाव गोथाव लाइजों लाफा मैद्रु ओरैबायदि गोथाव एन्जर बेदर बिखा बिराद गिदिरथार एन्जर बिखाया जाख'नो हाला जाखो बरियाथार दा गोथाव जाखादों बरिया थेब्रे जाखांनानै माइ हानो थांसै जा बरिया जाखादों Mami, mami thấy cũng kìa. Oंखाम जानाया मामिया इयाव जादों हारसिं जादों दिनैहाय जाखांबायना जाखाङाखै मा गोथाव एन्जर बेदरा एन्जरा गोथाव फै फैनोबा फैनो लुबैदों फै
आंजों जानो लुबैथारो मामिया भिडिअ'आव आं हारसिं जानो नागिरबाथाय गाहासो सिगां सिगां जाखायो गावबो आंजों ओंखाम जाफानोसै मा दा Oke, ayo coba. Ayo, ayo. Ayo sana. Ayo. Ayo. Sudah. Ma, saya tuh kena baju juga. Nak grup tarik jentok kena baju. Tuh kena si di tidak. Kan santai sabar na. Mami jangan sabar jo. Mami aci belum sadar man. Tuh pindah na, angkat. Kali lebih pak. Video. Nah. Này biết được cái nào đâu rồi. Ada. Ada ketemu. Madam gaya mah. Madam. Ayo dia mah tuh. Nah. Mana Angel udah gaya lah. Angel nah. Angel mana udah gaya? Entah. Tuh di dompet. Wait up. Iya. Jadi. Sampai pada bilang itu mah. Mana? Sama itu jadi. Zaखांबाय लोगोफोर बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय ओमफ्राय जाय नोंथांमोनहा आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरोना भिडिअखौबो बयबो लाइक होनानै गालांदो बाय बाय बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोन